स' जोंहा आगै स्माइलि न'आव थांना फैखांबाय बेमारा बारानिफ्राय बारा जालांदों दा बिनि हासुदैयाबो माबानिफ्रायसो उदैनिफ्रायसो माबानानै फारसें थफ्लंनानै नैलाय बेयावहाय हासुदै हारसिं अट'मेटिकलि गबोयो रायजो राजाफोर मा नाम मोनलै नोंनिया सानगिरि फैदो बिदिनो लेंहरदोंमोन नामा जोंना मानसिया माबायदि जाना ओमफ्राय मानसियाथ' सिगांनिफ्राय साबसिन जाबायना इसोरनि अननायाव ओमफ्राय एग्जामखौ होजोबनो हागोन ना हायासै एग्जामखौ होदों ओमफ्राय पास जागोन ना जायासै पासआथ' जादोंना बरिया पास जाबावदों औ पास जादों फार्स्ट डिभिजन ना सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन थार्डआव थांबाय मादै मा खबर औ आंथ' मा होनोमोनलाय मादैनि जोंना मा जोंहा आदैयाबो नामा बोराया नोंसिना लोगो मोनखायाखैमोन ना आं फैनायावहाय बेखौ खेबसे फैनायावबो लोगो मोनदों मोजां ना खबरा जा गोबावनि उनावहाय फैबाय मानो होनोब्ला गोबां खामानि दंमोन लोगोसे आरो मोजां जादों फैनाया ओमफ्राय आंखौहाय जोंनि बे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि सासे मास्टार फरायनाय सासे फंबाय दङ आंखौहाय बे गोसोखांबाय आदा बे खेबसे जों थांलायलायनाया नांबाय जों ज'नो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय ओरै माबानिफ्राय मा होनोमोनलाय कमार्स कलेजनिफ्राय ज' जानानै थांलायलायनाया दा बे गथ'आ फंबाया माबायदि जाखो दायो जेबो उदिसबो लानाय जादिया आंनो खोन्थाहरलाय होनना बुंदोंमोन बियो फंबाया ओमफ्राय दाना बिसोरथ' बै समावहाय आं बुंनाय मथे बिसोर मदद खालामफैबाय आरो बयबो रायजो राजाफ्रा मदद खालामदों आरो आं थांखायो थांनायालाय जेनेबा जे जाय जायगायाव मदद खालामदों बे जायगायाव आं थांनानै एसे भिडिअ बानायनानै होयो हाल सालखौ जे माबायदि जादों आरो ना माबायदि बिसोरनि न'खरा सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा बिनि गेजेरावहाय दा बिसोर बुंनाय जाबजों आंबो ग्रोबनो र' नैबे फंबायनि नाम्बारा दंखायो नोंसिनिया गैया दै खिन्थु सेफआव गैया नोंसिनिया लादोंमोन नामाथाय ना लादोंमोन लानायालाय बै मा नामाव सेभ खालामना दोनदोंमोनथाय जों आं बाबुनि नामखौ बावबावबायसो स्माइल औ स्माइल ओं बहा दं बियो ओंखाम जादों नै दासो ओंखाम जानो होननानै मेट्रिकआव पास जाबाय औ जादोंना मेट्रिकआव पास जाबाय दा मोनसे मा होनोमोनलाय बेमार लानानैबो बे एग्जामाव हैबाय आरो बिनि गेजेराव बियो जिखुनु हक फार्स्टथ' जाबायना दायो नङा होमबा दा मोनसे बेहा खिन्थु आं लोमजाबाथाय आंहा फेल जानाय बेबायदि बाथ्रा फैला आरो लोमजाबाय खायसे सुबुंफ्रा दा लोमजाबाय आं फरायला माला होननाय नैबे मोनसे खायसे थायोना आं हानाय नङा नाथाय नैबे बाबुआ दायो माने चेलेन्जखौ फेस खालामनानै बियो दायो माने पास जानाय देरहासारनाय जाबाय आरो मोनसे मा ओंख्रि जाखो बाबुआलाय जाग्रोथोंसै थ' रायजो राजाफोर जोंहा नैबे स्माइल जोंहा बाबुआ माबायदि हालोदाव दं बेखौ नायनो थाखाय फैबाय नों मेट्रिकखौ पास जाबायना ओमफ्राय माबायदि मोनना दं दायो नोङो नोंनि फरायनाय न'आव थानाय आइ आफाजों थानाय माबायदि बेमारा हामबायना हामाखै नोंना हामबायना एसे मोजां जाबाय ओमफ्राय नों जे बाहेरायाव जे ओरै पेपारजों हासुयोमोन ना बे जागोन ना बिदि हासुबाय नोङो पेपारजों नंला हासुग्रा आथोनजों हासुबाय आच्छा ओरैबायदि दायो जोंहा नैबे स्माइल फंबाया बाबुआ बिनि न' दंफैयो गोबां खायसे सुबुंफ्रा सोंदों आरो आंखौ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि सासे जा फंबाय आंखौ मैया ना दाख्लैबावैहाय बे आंखौ मेसेज हरदोंमोन आदा जों खेबसेहाय जारबारियाव थांनाया माबोरै जाखो बे फंबाया दंना गैया आरो बियो एग्जाम होनो थांदोंमोन बे एग्जाम होनो मोनगोन ना मोनदिया स' आङो बे बुंनाय बाथ्राखौ आं बयनिबो रायजो राजानि सिगाङाव बुङो आं दा जारबारियाव दंफैयो पाटगाव जारबारियावहाय ओमफ्राय नैबे जोंहा मामोनलाय सानगिरि गयारि नैबे ब्रादारानो आंनो कल खालामना खोन्थाहरदोंमोन नैबे बाबुनि थाखाय आरो गासिबो रायजो राजाफ्रा जि हायो थाइसे थाइनै डनेसन खालामना हरदों बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों खुलुमहरो आरो बिनि गेजेराव जे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बा कमार्स कलेजनि जे फरायसाफोरा फैनानै बेवहाय आरो गोबां माखासे कलेजनि साइन्स कलेजनिबो फैदोंमोन नामाथाय साइन्सनिबो फैदोंमोन खोमा ना साइन्स कलेजनिबो स्टुडेन्टफ्रा फैदोंमोन आरो बिथांमोनाबो फैनानै नैबे बाबुनो गावसिनि फरायसाफोरनो डनेसन खालामनानै जि एसे हायो बेखौ होफैदोंमोन बिथांमोननि थाखाय धन्यबाद जियानो हक बै थाखा गारनायजों माने हामाखैब्लाबो खायसे सुबुंफ्रा गोबां कन्ट्रिबिउसन होदों नङा होमबा स' बिनि बेलायावहाय बैसोर सुबुंफोर होनाय आं खावलायनायावहाय बिथांमोना फैनायनि गेजेरजों बिथांमोननो नैबे माने फंबायनि हालोदखौ खोन्थानांगौआ दायथ' थायोसो
स' बेयाव फैनानै नैबे बाबुखौ नायफैबाय आङो दा बाबुनाथ' मोजाङै दं अबेजों हाफ्लंनायमोनबाबो बे उदैया नोंना सिगाङाव फाइभआ जग'बोनाया माबादोंमोन आरोना दाथ' बे मेनजोंनो हासुबायना खुनु प्रब्लेम गैला जेबो आलौनाय थालौनाय गैया बाबु जानायफ्राबो थिगानो नङा होमबा फरायगासिनो दंना दायो हा औ औ आच्छा दाबो लोमजाफिनदों नामा दासो एसे दाखालि 21 तारिख फेब्रुवारि 21 तारिखआवथ' बिराद गाज्रि अबस्था जाबायमोन आरो आच्छा मा एबारनिया लोमजानाया मानि सायाव जादों दानि लोमजानाया माने थै जागारो ना मायोथाय थैयानो थाया आरो थोबसेबो बिराद थैनि उसुबिदा जायो आच्छा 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 सिगांनि जे मोनसे प्रब्लेम जानाय बेथ' जेबो नंला किडनिफ्राथ' सोमानि मोनाखिसै माने सन'ग्राफि खालामनो मोनाखै आच्छा औ दा आथिं रुइना रुइला आथिङा दाखालिथ' थाबाय थानो हालामोन माने इउरिन एसिड होनो बेनि बेमार आच्छा आच्छा इउरिन एसिड जायोबा थैजागोन आच्छा आच्छा माने इउरिन एसिडआ बे हान्थु बिदि बुगोन सागोन आरो जरा जरा बेनि थाखाय किउर गैया ना ओमफ्राय दंना ओमफ्राय मुलि बाहायबाय थानांगौ बेनि थाखाय बिरादनो जाय माने एफेक्ट जायोना साइड एफेक्ट जायो मुलि दाथ' जेन'बा मुलिखौथ' होनाय जायाखै लोंहोनायानो जायाखै आरो गोबावथारसै जाहैदों मुलि लायो बे केकनिखौबो मुलिखौबो लायनो मोनाखिसै ओमफ्राय दा भिटामिनखौनो दौगासिनो दं आरो भिटामिन माने दाखालि थै गैलामोन नालाय थैखौथ' सोनायनि माबासो होदोंमोन सोहैनो थिनदोंमोन ओमफ्राय बहाय गाव भिटामिन हरनानै भिटामिन दङ आरो भिटामिन दङ जायखिया सिगांनिख्रुइ जोंहा नैबे फंबाय सिमाइला साबसिननिफ्राय एसे साबसिन जाबाय आरोना रायजो राजानि अननाया थाबाय थाथों इसोरनि अननाया थाबाय थाथों नङा होमबा फेसाबा एसे क्लियार जाबाय माने गोमो गोजा बिदि जाला गोजोन नङा फिसाबाथ' आगोल जेरै आगोलावथ' बिदि नङामोन नालाय एसे फिसा फिसाल' गयोमोन नालाय दाथ' फुरा जाबाय बेबायदि जाबाय बिदिबाथ' मोजाङानो दा एसे सम नांगौ मेडिसिनखौ जाबाय थानांगोन क्लियार खालामबाय थानांगोन जि मेडिसिन जि बिदि मोनसे कर्स थायोना बेखौ जाबाय थानांगोन नाजानांगोन आरो आदै नोङो एसे नाजानांगोन आरो ना फिसालानि थाखाय मेडिसिन टिडिसिनखौ जि एसे हायो नङा होमबा जोङो बयनिफ्राय मोनबाय थाया अराय सम निजे खस्थ' खालामनांगोन नङा होमबा जों बांद्राय मानसिफोरनावबो एक्सपेक्ट खालामजाला नङा होमबा जि एसे हायो बेजोंनो मानसिफ्रा मदद होबाय बेनिफ्राय जोङो एसे प्रेसाराव होनानै खामानिखौ मावनांसिनलाय नङा होमबा ओमफ्राय बेबायदिनो आरोना स' जोंहा फंबाय बाबुआ दे ओरैबायलाय गासिबो जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा मदद होदों बिसोरखौ खुलुमनानै गोजोननाय थाबाय होनना बुंगोन औ स' आं दिनै जारबारियाव फैनाया एसेनोसै आं खबर लानो फैदोंमोन नैबे बाबुखौ जे माबायदि हालोदाव दङ फंबाय सोरांसार नों मेसेज हरनायखौ लानानै आरो आंबो फैनो गोसो जाना दंखायोमोन आरो बिनि गेजेरावहाय बोसोरसे जाबाय मेट्रिक एग्जाम दा सोलिगासिनो दङ मेट्रिक एग्जाम सोलिनि सिगाङावनो फैदोंमोन नामा आङो थांनाय बोसोराव नङा होमबा मास मोनसेनि सिगां फैदोंमोन नामा ना मास मोनसेनि सिगां फैदोंमोन बोसोरसे मास मोनसेसो जाबाय आरो ना फैनायाहाय बेवहाय ओमफ्राय दायो बेयाव फैनानै जे बाबुखौ जे एसे मोजांनिफ्राय मोजां नुबाय बिनि थाखाय आंनि गोसोआ गोजोनबाय आरो इसोरनिसिमबो मोनसे आर'ज जे बिथांनि बे बाबुनि देहाखौ थाबैनो मोजांनिफ्राय मोजांसिन लाबोथों बयबो जेसेबांखिनि डनेसन होनो थाखाय खुलुमनानै आरो खेबसेबाव थेंक इउ जासियो नोंथांमोननि डनेसन होनायनि फिथाइया बे रायजो राजाफोर बिथाङा 3rd डिभिजनावहाय पास जाबाय मेट्रिकआवहाय जिखुनु हक गावनि जे प्रब्लेम बेमारखौ लानानैबाबो गावनि बे प्रब्लेमखौ फेस खालामनानैबाबो बियो मेट्रिकआव उथ्रिहैनो हादों बेनो देरसिन बेवहाय जोंनो डिभिजननि खोथा फैला बेयावहाय 1st डिभिजन स्टार 2nd 3rd डिभिजननि मतलब फैला जे गावनि जे बेवहाय जे मोनसे गिदिर बेमार बे बेमारखौ लानानैनो नैबे बाबुआ जे एटेन्ड जाहैनानै नङा होमबा लोरबांथि लानानैबाबो बे पास जाहैनो हादों बेनो बिराद साफिसियेन्ट आरो नैबे बाबुनि थाखाय मिथिबायना बे मोनसे बैफोर गथ'फोरनि थाखाय मोनसे बिदिन्थि बा मोनसे इन्सपिरेसन जे बेमार जाबाबो जोङो फरायनो हायो एग्जाम होनो हायो आरो गावनि जे थांखि बेखौ साक्सेस खालामनो हायो दुखुनांथाव बाथ्राया बेसो कि नैबे हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारावहाय एडमिसन जि लानानै होदोंमोन बेयाव फरायनो हायाखै बाबुआ बेनो आंनि फारसेनिफ्राय इसोरनाव आर'ज गाबज्रियो जे फरायनो हाथों आरो बे मा जानो लुबैदों बे जानो हाथों स' बयनिसिमबो थेंक इउ स' माच खुलुमबाय स' दायो जोङो मादैनि न'आव फैनानै नैबे स्मेल आगैनि न'आव फैनानै माने
फिथा जाबाय आरो बिनि गेजेराव बेदरबो जाहोबाय दसे दसेनो मा खालामब्रबखो साहा लोंबाय आरो बिनाव गय जाबाय आं आगैनि बेबायदि हालोदखौ नुनानै गोसोआ गोजोननाय मोनबाय ओमफ्राय मोनसेल' दुखु नांथाव बाथ्रा जे आगैनि लोमजानाया माबा मोनसे थै जे मा होनोमोनलाय थै थायै नामा बेबायदि मोनसे इउरिनिसिट जादों ना मादोंनो बे थाबा हामथोंसै स' जोङो आगै स्माइलि न'आव थांना फैखांबाय हरेस्वर आदैनि न'आवहाय बे आगैया मोजाङै दङ ओमफ्राय मेट्रिकआव 3rd डिभिजनाव पास जाबाय आं बुंदों दहायनो जे बे गथ'आ बेमार लानानैबाबो जे 3rd डिभिजनसिम पास जानो हानायानो बेनि थाखाय बिराद माने मा होनोमोनलाय बिनि थाखाय बिनि मोनसे मा होनोमोनलाय साहस आरो बिनि मोनसे मा होनो बेजों बैसो समान जायफोर मेट्रिक होनाय बा जिखुनु एग्जाम होनायानो जाया माने मोनसे एग्जामफोर जे लोमजाबानोखि जे आङो फरायनायखौ गारनांगौ बे नङा बियो गथ'आ लोमजाबाबो बै समावहाय आं फरायगोन एग्जाम होगोन होननानै बियो मा होनो साहस खालामदोंमोन बै समाव थांनाय बोसोराव जों भिडिअ बानायब्ला दिनै बे गथ'आ बेबायदि बिनि साहसनि थाखाय दिनै पास जानो हाबाय बेहाय खुनु 1st डिभिजन 2nd डिभिजननि खोथा गैया बिथाङा गथ'आ पास जादों बे साहसखौ देखायदों बिराद बिनि थाखाय माने मोनसे मा होनो बेखौ गोहो बिनि गोहोखौ नुबाय आरोना जोङो मोनसे बाथ्राया बेनो बयबो रायजो राजाफ्रा बेबायदिनो सापर्ट होबाय था आरो बेबायदि सापर्ट होनायनि थाखाय दिनै सासे गथ'आ बेबायदि जाहैदों मोजां जाबाय मोनसेल' एसे बेमार दंबावो होनदों बेखौ न'खरनि सुबुंफ्रा नायगासिनो दङ जे सिगाङावहाय हासुनायाथ' 5जोंसोमोन 5 नालाजोंसोमोन ओमफ्राय दाथ' मेन लामाजोंनो हासुयो गथ'आ मोजाङैनो हासुयोनो जानायाबो थिगैनो जाहैदों बिमाया एडमिसन खालामना होदों हाई सेकेन्डारियाव 1st इयार नाथाय एसे लोमजानायनि थाखाय ड्रप थाथ'नाय बायदि जादों जाहैदों ओमफ्राय खालमासिफोरनिफ्राय स्टार्ट खालामफिनसिगोनदां फरायनायाथ' फरायगोननो उदित लाबाय आरो मादैया थांनायावहाय मा जाहोहरखो फात्ताखौनो मोनस्लाबासै एकदमबारे माबा माबि जगार खालामजोब्बाय स' बेवहाय बयनिबो कन्ट्रिबिउसन दं रायजो राजाफ्रा मदद होनाय नाथाय जों बेवहाय फैनाय हिसाबै नायफैनाय हिसाबै मोनजाबाय नोंथांमोनाबो फैनायमोनब्ला मोनजागौमोनदां साहाफोरखौ मोनलोङोमोनदां आरो मेथाइफोरखौ मोनजागौमोनदां फिथा एन्थाब थावनि सिथाव आरो बेदर नङा होमबा स' जास्ट जकिं ओरैनो बुंदों आङो माने बेफोरजों खुनु लोब्बा गैया जास्ट थांबाय बेवहाय मादैया बेबायदि जगार होदों आरोना दा जगार होनायखौथ' नोङो नेवसिनो हायाना एनिवे भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय थेंक इउ दायो जों जारबारिनिफ्राय थांगासिनो दं क'क्राझार टाउन आरो बिनि गेजेराव आंजों दंफायो फंबाय माखासे जाय जोंनि माखासे खामानियाव मदद होगासिनो दङ आरो फंबाय सासे दङ आं बेखौ नामखौ बुंथ'ला मानो होनोब्ला सब गासैबो नामफोरखौ जुरिबा बायदिसिना इनडाइरेक्टलि सानो खायसे सुबुंफ्रा बेनिखायनो स' थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ